फार्स्ट आथोन गेलेनायाव मानो हौवा हिन्जाव सानाय मोनो आरो सेक्स खालामनायाव मानो हिन्जावफोरा गोबावजोंसो सेक्स जाखाङो? नोंथांनियावबो बैफोर आथोन बिगियाननि सोंनायफोरा गोसोआव जाखाङो नङा होनब्ला? नाथाय सोरनाव सोंनो लाजिनाय मोनो आरो जेरावबो मोनथिना मोना। जायफोर सुबुङा बैफोर बाथ्राखौ मोनथियो बिसोरो आथोन गेलेनायाव एक्सपार्ट जायो। दिनै जों बैफोर सोंनाय फिननायखौनो नैबे भिडिअ'आव सावरायगोन। मात्र भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो नायलांबाय थाब्लानो जाबाय। फैदो अब्ला जागायनोसै। कुइसन नम्बर 1 आवनो दं, बेसेबां बैसोनि उनाव सेक्स खालामनांगौ? एन्सारा जाबाय लोगोफोर, ल' एबा सरकारनि नियम हिसाबै 18 बोसोरनि उनाव। नाथाय 18 बोसोरनि उन्दैब्ला बियो इलिगेल खामानि। 18 बोसोरनि उनाव मानसिया साननो हनो रोंनाया जाहैयो। कुइसन नम्बर 2 आवनो दं, मा आखाइ संख्ल'नायजों देहाया लोरबां जायो? एन्सारा जाबाय लोगोफोर जाया। बेयो मोनसे नर्मेल नेचारेल प्रसेस, गावनो जाखानाय। बेजों लोरबां जाया जेब्लासिम बियो बांद्राय जालाङा। जुदि बांद्राय जालाङो अब्लानिया मेंनाय मोनो, ध्यान होनो हाया जालाङो। बेनिखायनो आखाइ संख्ल'नायखौ जोङो बेलेन्सआव लाखिनाया मोजां, जेरै सप्तासेयाव खेबनै बा खेबथामल' खालामनाय। कुइसन नम्बर 3 आवनो दं, फार्स्ट टाइम सेक्स खालामनायाव मानो हौवा हिन्जाव सानाय मोनो? एन्सारा जाबाय लोगोफोर, हिन्जावनियाव हाइमेन मुंनि आथोननि फिसा मोनसे बाहागोआ गुवार जालाङो, जायनि जाहोनाव एसे सानाय मोनदाङो। बेनिखायनो गिबि सेक्स खालामनायाव लासै लासै स्टार्ट खालामनाया मोजां, अब्लानियासो खस्थ' मोना। कुइसन नम्बर 4 आवनो दं, कन्डमा 100% सेफ जायो नामा? एन्सारा जाबाय लोगोफोर, कन्डमा 98% सेफ जायो, नाथाय मोजां साइजनि आरो मोजाङै गानोब्लासो। एक्सपायरि डेटखौ चेक खालामना ला। बांद्राय खम दामिखौबो एसेबां इउज खालामनो नाङा, हायोब्ला एसे क्वालिटि गोनांखौनो इउज खालामनांगौ। कुइसन नम्बर 5 आवनो दं, प्रेगनेन्सिखौ जों माबोरै होबथानो हायो? एन्सारा जाबाय लोगोफोर, कन्डम बाहायनानै आरो स्पार्मखौ बाहेरायाव दिहुनगारनानै बा हिन्जावनाव कपारटि बाहायहोनानै। बेवहाय बयनिख्रुइबो गुरैसिनानो जाबाय कन्डम इउज खालामनायानो। बाहेरायाव स्पार्मखौ दिहुनगारनाया एसेबां सेफ नङा। बेवहाय बाहेरायाव स्पार्म दिहुनगारनाय माने हिन्जावनियाव नोंथांनि दैखौ सोआलाबासिनो बाहेरायाव दिहुनगारनाय। आरो कपारटिया जाबाय लोगोफोर, हिन्जावफोरनाव फिसाख'आव प्रेगनेन्सि जानायखौ होबथानो थाखाय बाहायनाय मोनसे आगजु। कुइसन नम्बर 6 आवनो दं, सेक्स खालामनायजों हाइटआ बाराया नामा? एन्सारा जाबाय लोगोफोर, गोरोन्थि। सेक्स खालामनाया हाइटजों जेबो लोब्बा गैया। हाइटआ जेनेटिक्स, निउट्रिसन, उन्दुनायजोंसो सोमोन्दो गोनां। कुइसन नम्बर 7 आवनो दं, गार्ल्सफोरखौ मानो सेक्स खालामनायाव गोबावजोंसो गोजोननाय मोनदाङो? एन्सारा जाबाय लोगोफोर, हिन्जावफोरना देहा आरो ब्रेना सम लायो। फरप्ले खालामनाया जोबोर गोनांथार। बेखौ गुरै रावाव बुंब्ला किस खालामनाय, बिलिरनाय, सोलानाय बायदि बायदिखौसो जों खालामग्रोनांगौ सेक्स खालामनाय सिगां। हौवाफोराथ' थाबनो गोजोननाय मोनो, नाथाय हिन्जावफोरना सम लायो। बेनिखायनो गिबियावनो एसे मोजाङैनो गरम जाहोग्रोनाया मोजां। कुइसन नम्बर 8 आवनो दं, सेक्स खालामनायजों बेराम जायो नामा? एन्सारा जाबाय लोगोफोर, जायो। जुदि एसेबां ध्यान होआब्ला, सेफलि आथोन गेलेयाब्ला STD जानो हागौ। जेरै STDजों सन्देरनाय बेरामानो जाहैबाय क्लेमिडिया, HIV, हार्पिस। बेफोर बेरामा जानो हागौ। हायोब्ला कन्डम बाहायथारनांगौ। कुइसन नम्बर 9 आवनो दं, सानफ्रोमबो सेक्स खालामनाया मायबाफोर खहा जायो नामा? एन्सारा जाबाय लोगोफोर, खहा गैया। जेब्ला सानैबो आथोन गेलेनायाव कम्फर्टेबलब्ला, हेल्दिब्ला जेबो गिनो गोनां गैया। प्रब्लेमा जायो जेब्ला बांद्राय खालामब्ला, बेनिनो एडिक्सन जालांब्ला। कुइसन नम्बर 10 आवनो दं, मा आथोननि साइजजों सेक्स खालामनाया मायबाफोर सोमोन्दो दं नामा? एन्सारा जाबाय लोगोफोर, सोमोन्दो गैया। अनलि नोंथांनि रायज्लायनाय, हिन्जावखौ गरम जाहोनाय आरो खालामनो राजि नंगौना नङा बेखौ बुजिनाय, बेसो गोनांथार। हायोब्ला आथोननि साइजनिख्रुइ गोबाव सम खालामनो हानायासो गोनांसिन। बेवहाय जेबो आथोननि साइजआ मेटार खालामा लोगोफोर। खमसे खम एभारेज आथोननि साइजआनो जाहैबाय 5 निफ्राय 5.5 इन्सिसोआ जाथारनांगौ बयनियाबो। बेसेबांब्लानो नर्मेल।
लोगोफोर जुदि नोंथांमोना आरोबाव गोथौ कुइसन्सफोर दंब्ला कमेन्टआव सोंहरनो हागोन बा आंनि फेसबुक एबा इन्स्टाग्रामाव मेसेज खालामहरनो हागोन। आं डाइरेक्टलि रिप्लाइखौ होखायो। अब्ला नेक्स्ट भिडिअआवबो जों गोनांथार सोंनाय फिननाय लानानै फैबावगोन। बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो अल नटिफिकेसननि घन्टाखौ थुनानै लाब्लानो जाबाय। अब्लानोसो आं जा भिडिअ होयो बेखौ नोंथांमोना नुगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै, गोजोन्थों।